खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गीताश्री तामुलिया डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि गल्ड मेडेलिस्ट नङामोन बुंदों बिश्वजित फुकन। USTMनि चेन्सेलर महाबुबुल हकखौ जोबथेसालियाव हरबाय। भुपेन बराजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरिखौ दिल्लीयाव हाजिर जानो बिथोन। सिलचर तिनिसुकिया एक्सप्रेस रेलगारियाव अर नांदों। ट्राम्पआ आमेरिकानि रौनिया हान्जानि चिफखौ बोखारबाय। बजालिनिफ्राय लांखारजानाय फालांगिरिखौ भुटानाव बोखांबाय। सालबारिनि कसुगावनि BBKK जातीय बिद्यालयाव सामलाय आफादनि सोद्रोमाया सासे हिनजावसा फरायसाखौ बुनायखौ लानानै फिनजाथाय। मानासनि हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव मानै मैदेरनि हाथाइजों लोगोसेनो सासेखौ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। राइजर दलनि आफादगिरि आरो शिवसागरनि MLA अखिल गगैनि बिसि गीताश्री तामुलिनि थिसनथाइ बिखान्थि एबा साख्रिखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोख्रोङै सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सरपटारनि BJP MLA बिश्वजित फुकनआ बेप्रुसार बिबुंथि होदों। थांनाय साननैसोनिफ्राय अखिल गगैनि बिसि गीताश्री तामुलिया बि बरुवा कलेजाव थिसनथाइ मोननायखौ लानानै सोमजिनाय दान्थे बिदान्थे आरो दावराव दावसिया खिलुनानै होदों MLA बिश्वजित फुकनआ। बिश्वजित फुकनआ बुङो दि अखिल गगैया दाबि खालामनाय बायदियै बिनि बिसि गीताश्री तामुलिया डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि गल्ड मेडेलिस्ट एबा सनानि मेडेल देरहागिरि नङामोन। गीताश्री तामुलिया हायार सेकेन्डारि आनजादखौ नैथि थाखोआवल' उथ्रिसार जानो हादोंमोन। ससियेल मिडियायाव मोनसे पस्ट होनानै बिश्वजित फुकनआ एरै लिरदों दि आं जेसेबां मिन्थियो गीताश्री आब'आ हायार सेकेन्डारि आनजादखौ नैथि थाखोआव पास खालामदोंमोन। हायार सेकेन्डारिनि नम्बरा फरायसालिमानि फोरोंगिरिनि मोगामोगियाव गोनांथार। 2011 मायथाइयाव बि बरुवा कलेजाव मोगामोगि जानाय समाव बिथांजोआ PhDखौ फोजोबाखैमोन। मोगामोगियाव PhDनि नम्बर थायो। बियो आंनि देरसिन बिब'नि क्लासमेटमोन। बियो सासे मोजां फरायसंगिरि, नाथाय अखिल गगैया गोग्गानाय बायदियै बियो डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि सनानि मेडेल देरहागिरि नङामोन। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि सनानि मेडेल मोननायनि खान्थिया 2023 मायथाइयावसो जागायजेनो। 2021 मायथाइयाव जाफुंसारनायफोरनो 2023 मायथाइनि कनभकेसनाव मान होनाय जादोंमोन। जोबथेसालियाव दैथायहरबाय USTMनि चेन्सेलर आरो बिगोमा महाबुबुल हकखौ। सनिबारखालि हरनि 12:30 रिंगायाव श्रीभूमि जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरो। जारिमिनारि महरै हरनि 12 रिंगासिम बिजिरसालिनि खामानि मावनानै महाबुबुल हकजों लोगोसे पथारकान्दी सेन्ट्रेल पाब्लिक स्कुलनि 5 फोरोंगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला सनिबारखालि मोनाबिलियाव श्रीभूमि पुलिसआ दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनानै 7 साननि थाखाय गावनि जिम्मायाव बिदोंमोन। गुबुन फारसे महाबुबुल हकनि जामिननि थाखाय सा 15 एडभकेटआ बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन। नाथाय बिजिरसालिया पुलिसनि दाबि आरो जामिनखौ नेवसिगारनानै 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो महाबुबुलजों लोगोसे 5 फोरोंगिरिखौ। शुक्रबारखालि हर गेजेराव गुवाहाटी नोगोरमानि घरामारियाव थानाय न'निफ्राय श्रीभूमि पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन USTMनि चेन्सेलर महाबुबुल हकखौ। बेनि उनाव सनिबारखालि भटारकान्दियाव USTMनि सिङाव थानाय फरायसालियाव नेम गैयि खामानि मावनायनि थाखाय नुमान आहमेद, इमदादुर रहमान, रेजाक आली, विजय दत्त आरो हिरामणि सैकिया मुंनि फोरोंगिरिफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंद'यै APCCनि आफादगिरि भुपेन बरानि मासिया जायखिजाया समावनो गोमानो हागौ। दिनै सोलायनो हागौ APCCनि आफादगिरि। दिनै फुङावनो आफादगिरि भुपेन बरा बिधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकियाजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिखौ पार्टी हाइकमान्डआ दिल्लीयाव लिंहरदों।
एमपि गौरब गगৈ, रकिबुल हुसेन आरो प्रदुत बरदলৈखौबो हाइकामाना दिल्लीयाव हाजिर जानो बिथोन होदों। भारतीय हाइकामाना आसामनि आथिखाल थासारिनि सायाव सावरायनो थाखाय भुपेन बराजों लोगोसे गोबांसा दैदेनगिरिखौ दिल्लीयाव लिंहरदों। मख'नो गोनांदि भुपेन बराखौ एपिसिसिनि आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायनानै गौरब गगैनो होनांगौ होननानै कंग्रेसनि एमएलए हानजानि माखासे सोद्रोमाया एआइसिसिनो लाइजाम लिरहरदोंमोन। बेनि उनाव दिनै भुपेन बराजों लोगोसे देबव्रत शइकिया, गौरब गगৈ, रकिबुल हुसेन आरो प्रदुत बरदলৈखौ दिल्लीनि हाइकामाना समनजारि खालामो होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजोआव फिन खारफुनाय रेलगारियाव अर नांदों। बे खेबाव काछार जिल्लायाव खारफुनाय रेलगारियाव अर नांदों। थांनाय हराव सिलचर तिनसुकिया एक्सप्रेस रेलगारियाव हरखाब अर नांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिलचर तिनसुकिया एक्सप्रेस रेलगारिया सिलचरनिफ्राय तिनसुकिया फारसे जात्रा खालामनायनि उनाव बिहारा स्टेशनाव रेलनि गंसे दाब्बायाव हरखाबै अर नाङो। बे जाथाया रेलगारिनि हान्थियारिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोयो। अब्लाबो बे अर नांनायखौ रेलवे पुलिसा गोख्रैयैनो होबथानो एबा खोमोरनो हानायनि जाहोनाव रेल दावबायारिफोरखौ मोनसे गिथाव खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हायो। बबेखानि इन्जिनियारिं जेंना एबा दाजिमारि फेलें जानायनि जाहोनावनो सिलचर तिनसुकिया एक्सप्रेस रेलगारियाव हरखाब अर नांनाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ मोनसेनि उनाव गुबुन मोनसे राहाफोर लागासिनो। बे खेबाव डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि रौनिया हानजानि चिफ चेयारमेन अफ जइन्ट चिफ अफ स्टाफ जेनेरेल चार्लेस किउ ब्राउनखौ बिबाननिफ्राय होखारबाय। बेल' नङा, सानसेनि गेजेरावनो आमेरिकानि रैखाथि बिफाननि मन्थ्रिया दै रौनियानि चिफ एडमिरेल लिजा फ्रेन्सिटी आरो अख्रां रौनियानि भाइस चिफ जेनेरेल जेम्स स्लिपखौबो साख्रिनिफ्राय होखारनायनि खौरां ओंखारदों। इन्टारनेशनेल निउज एजेन्सिया बे खौरांखौ फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला जेनेरेल चार्ल्स किउ ब्राउननि जायगायाव डनाल्ड ट्राम्पआ अख्रां रौनियानि लेफ्टेनेन्ट जेनेरेल जन डान केइनखौ थिसनथाइ होदों। बेयो मोनसे सोमोनांथाव जाथाय, मानोना बै रौनिया अफिसारखौ रिटायारनि उनावबो लाबोफिननाय जादों आरो बियो थरब्रै हाथरखि गोनां जेनेरेलबो नङा। शुक्रबारखालि आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ ससियेल मिडिया प्लेटफर्म ट्रुथ ससियेलआव मोनसे पस्ट होनानै जेनेरेल चार्ल्स किउ ब्राउनखौ मोजां सोद्रोम आरो जुनिया दैदेनगिरिनि होननानै लिरदोंमोन। बेनि अनगायैबो ट्राम्पआ आरोबाव रौनियानि गोबांसा अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारनायनि इसारा होदोंमोन। बबेखानि आं रैखाथि मन्थ्रि हेगसेथखौ आरोबाव 7 गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि मुं थिसननो बिथोन होदों, जायखौ थाबैनो फोसावनाय जागोन होननानैबो डनाल्ड ट्राम्पआ बुंदों। दै रौनियानि चिफ नेलिसा फ्रेन्सिटीआ आमेरिकानि जारिमिनाव गिबिसिन जइन्ट चिफ अफ स्टाफ आरो नेवल स्टाफनि गिबि आइजो चिफमोन। रौनिया मावख'गिरिया 2024 मायथाइयाव ट्राम्पनि रैखाथि मन्थ्रिजों सावरायजादोंमोन। बिथाङा दै रौनिया बिफानाव सासे आइजोखौ चिफ महरै थिसननायाव गोजोननाय गैयामोन। थांनाय नबेम्बराव रायटारआ फोसावनाय मोनसे रिपर्टआव फोरमायबावदोंमोन दि ट्राम्प खुंथाया रौनियाफोरनि गोजौसिन थाखोआव गिदिर सोलायनायफोरनि सानथांखि बानायगासिनो दं। दा बिखौ मिन्थिनाय जादों दि ब्राउनजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ बोखारनाय जाबाय। बजालि जिल्लानिफ्राय लांखार जानाय एबा किडनेप खालामजानाय फालांगिरिखौ नसुं हादर भुटाननिफ्राय बोखांनो हाबाय। भुटाननि हाग्रानिफ्राय बोखांदों बजालिनिफ्राय लांखार जानाय फालांगिरिखौ। बङाइगाव पुलिसनि मोनसे टीमआ बोखांनो हादों लांखार जानाय सुबुंखौ। बबेखानि लांखार जानायनि उनाव बोखांफिननो हानाय फालांगिरिखौ साइबर आली होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बङाइगाव पुलिसा साइबर आलीजों लोगोसे गुबुन 2 किडनेपार सुबुंखौबो एरेस्ट खालामो। हमजानाय किडनेपारफोरखौ चिरां जिल्लानि रबिराम हेम्ब्रम आरो क'क्राझार जिल्लानि हाकिम हास्ता होननानै सिनायथिनो हादों। किडनेपारफोरा साइबरनि बिसिनिफ्राय 5 कौटि रां दाबि खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला 2 दायनिगिरिफोरा साइबरखौ बङाइगावआव मोनसे कन्ट्रेक्ट होनायनि खोथा होनानै लिंहरदोंमोन आरो किडनेप खालामदोंमोन। बेनि उनाव बिसोर साइबरनि बिसिखौ कन्टेक्ट खालामदोंमन आरो साइबरखौ गाहामै गाहाम हगारनायनि थाखाय 5 कौटि रां दाबि खालामदोंमोन। उननि समाव साइबरनि नखरजों सावरायनानै 30 लाख रांसिम राजि जादोंमोन। ओरैहाय साइबरनि मिसिं कमप्लेन मोननायनि उनाव बजालि पुलिसा रेस्किउ अपारेशन खालामनो जागायो।
पुलिसा साइबरखौ भुटाननि हाग्रायाव ट्रेस खालामनानै बोखांनो हायो आरो सानै किडनेपारफोरखौ हमनो हायो। बबेखानि बजालिनि एसपि अजागोरान बसुमतारिया साइबरखौ बोखांनो हानाय आरो सानै किडनेपारफोरखौ हमनो हानायखौ रोखा खालामदों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सानि सालबारि महकुमानि आनन्दबाजार आउटपस्टनि सिङाव थानाय कसुगावआव प्राइभेट फरायसालि BBKK जातीय बिद्यालय फरायसालिनि सामलाय आफादनि सानै सोद्रोमाया सासे हिनजावसा फरायसाखौ हान्थु खेरायहोनानै बुनायनि अजद दिखांनानै दिनै फरायसुलिनि दिथागिरिजों लोगोसे जायगानि माखासे रायजोआ फरायसालिनि सिथ्लायाव गोख्रों फिनजाथाय खालामदों। अजद दिखांनाय बायदियै कसुगावआव थानाय BBKK जातीय बिद्यालयनि सामलाय आफादनि सानै सोद्रोमा आमिर हाजमा आरो आलताफ हुसेन तालुकदारा 20 फेब्रुवारियाव थाखो 8नि सा 17 फरायसुलिखौ फरायसालिनि सिथ्लायाव हान्थु खेरायहोनानै औवाजों बुदोंमोन। 8 थाखोनि सानै फरायसुलिनि गेजेराव नांज्लायनायखौ लानानैनो फरायसालिनि सामलाय आफादनि सानै सोद्रोमाया फरायसालिनि सिथ्लायावनो थाखोनि गासै सा 17 फरायसाखौ औवाजों बुनायनि गोख्रों अजद दिखांदों। बुनानै जखम जानाय फरायसुलिजों लोगोसे दिथागिरिया। मख'नो गोनांदि फरायसालि सामलाय आफादनि सानै सोद्रोमाया सा 17 फरायसुलिखौ हान्थु खेरायहोनानै अनागारियै बुनायनि अजद दिखांदों। भुगिनांनाय फरायसुलि आरो दिथागिरिया। BBKK जातीय बिद्यालयनि सामलाय आफादनि सोद्रोमा आमिर हाजमा आरो आलताफ हुसेन तालुकदारा फरायसुलिखौ बुनायनि सायाव फरायसुलिनि दिथागिरिया सानैबो सोद्रोमानि बेरेखायै मैया आनन्दबाजार आउटपस्टनि पुलिस आरो सालबारि पुलिस थानायाव एजाहार होदों होननानै मिथिहोदों। मानास टाइगार प्रजेक्टनि लेङाइ फिल्ड डाइरेक्टर शशिधर रेड्डीनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया सिग्रोमनानै मानै मैदेरनि हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुङा उदालगुरि जिल्लानि हरिसिङा थानानि सिङाव थानाय 2 नं बंरुन गामिनि रुंसारि सदर नार्जारिनि फिसाज्ला सादिन नार्जारि 54 बोसोर। मानासनि बिबानगिरिया मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला जुनिया सुलुंखौ बिथा खालामनानै सिग्रोमनानै सुबुंनि न'निफ्राय हमनाय मैदेरनि हाथाइ थाइनैनि लिरथाया 13 किल'ग्राम। बेराफारसेथिं सुबुंनि न'निफ्राय AS 26G4933 नम्बरनि गंसे वागनार गारिजों लोगोसे गंसे मबाइल फन हमो सिग्रोमनाय हानजाया। हमनाय गारिया हमजानाय सादिन नार्जारिनि हेफाजाबगिरिनिमोन, जाय खारखोमानानै दङ आरो सुबुंखौ नागिरनानै सिग्रोमनाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो होदों। मख'नो गोनांदि सिग्रोमनायाव मानासनि बासबारि रेन्जनि रेन्जार बारिन बर', बनावारा रेन्जनि रेन्जार विवेकानन्द पाठक, काहितमा बिटनि मावख'गिरि नयन ज्योति पाठक, हाग्रा बिफाननि मावफारिया पापरि कसारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा बाहागो लादों। बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि पानेरि थानानि पुलिसा सिग्रोमनाय हानजाखौ सिग्रोमनायाव हेफाजाब होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।